Hello everyone, welcome to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव फिन खनसे बरायहरनाय जाबाय लोगोफोर। नोंथांमोननि सेराव आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे फारि फारि नायलांगोन होननानै आं आसा खालामनाय जाबाय। थुदो बिदिब्ला आं दिनै भिडिअखौ नोंथांमोननो फारि फारि देखायलांबाय थानोसै लोगोफोर। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। लोगोफोर, नोंथांमोननो आं दिनै आंनि न'खौ देखायनो नागिरदों। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। दानिया आङो न'खौ देखायनोसै लोगोफोर। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। नैबेनो आंनि न'आ लोगोफोर। रुम 3 न'आ। बै रुम 1, बै रुम 2, बेनिफ्राय बै रुम 1, रुम 3 बेखिनियानो। बेनिफ्राय ओजोंहाय दङ नैबेयो जाबाय मोसौ गलि। बेनिफ्राय बै जाबाय माइ दोनग्रा न'। बेखिनियानो लोगोफोर आंनिया न'आ। गामियाव माने सबसे गोरोबसिन होनबा आंनियावनो गोलैयो आरो लोगोफोर। मा होननो उपाय गैया। नोंथांमोना आंखौ अनसायलांबाय था। आंबो सासे इउटुबार जानो जोबोद गोसो दङ। नोंथांमोननि अननाय मोनब्लासो आंबो दावगालांबाय थानो हागोन। आङो दा रुम सिङाव हाबनानै नोंथांमोननो देखायनो नागिरदों। आं थानाय जायगाखौ माबायदि नोंथांमोना नायबानो जाबाय। नैबेयावनो थायो आङो, बे रुमसेयावनो। नै बेयावनो थायो लोगोफोर। नै बेनो जाबाय आंनि बिसनाया। बेयावनो मोनायाव उन्दुयो आङो। बेनो जाबाय आंनि खाथाख' मोनानि। बेयावनो उन्दुनानै मोजां मोजां सिमां नुयो लोगोफोर। बेनो जाबाय आंनि खाथाख'। बेयावनो उन्दुनानै थायो आरो। आलनाखौ नाय लोगोफोर, आंनि आलनाखौ नै माबायदि नायनाय। नै अ माय गड, मानिलै बेलाय आलनायालाय। नायनाय लोगोफोर। नोंथांमोननोथ' आंनि न'खौ आं देखायबायानो। नोंथांमोना आंनि न'खौ माबायदि नुखो कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय। आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम आरो शेयार खालामनानै हो। आरो जाय बिथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै, नोंथांमोनाबो साबस्क्राइब खालामनानै होदो थाबैनो। आंबो 1K जाहैनो हानाय बायदि। अब्ला आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै। गोजोन्थों।